गसाइगावनि मथामबिलाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि बोथोरजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव बारदोंसै बिसायख'थिनि गुदुं बारहावाजों लोगोसे सानफा एफा मोनसे दोलो नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जानाय हाबाफारिफ्रा ओनसोलाव मैखोमै सोलिगासिनो दङ। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिलाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै सा 60निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। मख'नो गोनांदि बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि सासे नेहाथारि समनाथ नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै बरायनानै लायो। दिनै सराइबिल बियाबाव थानाय बे रायमना कमिउनिटि हलाव जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आदर्श लोगोसेयै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' दैदेननाय बे सरकार आरो बे दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय कंग्रेसनिफ्राय आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय लोब लोब फैनानै जोंनाव जगदान जाफैदों आरो बिथांमोना बे बाथ्राखौनो फोरमायदों। थारैनो थांनाय 17 बोसोराव जोंनि बे ओनसोलफ्राव आरो बिटिआर हालामाव खुनु मोनसे गोजोननाय थासारि गैयामोन, नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा आरो बे इउपिपिएल दोलोआ मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों खामानि मावनानै जोंनो सान्थि गोजोननायखौ होफैबाय। लोगोसेयै जोंनि गेजेराव जे बिदा फंबायनि भाब एना एनि दंलायोमोन गुबुन गुबुन जाथि गोष्ठीजों बेखौबो खौसे खालामनो हाबाय आरो लोगोसेयै जौगानायनि जे खामानिफोर बे जेरैबो बिथिङै जौगानाया जाबाय बेखौ बिथांमोना मोजां नुहुरनानै दोननो फैदों आरो बिथांमोना थांखि लादों फैबाय थानाय समाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो थानानै खौसेयैनो खामानि मावलांगोन आरो बे बियाबनि आरो बिटिआर हालामनि जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय भागिदारि जानानै अरायसम जोंजोंनो थाफानाय खामानि मावनो नागिरदों। दा बिथांमोननि जे साननाय हनाय बेखौहाय जोङो गासिबो नोजोर बोनानै नायनानै जों बिथांमोनखौ आजावनानै लादों आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफा साफा मावथि बिथांमोना जाबाय आरो बिथांमोना जोंनि दोलोनि जे नीति आदर्श बेखौ बिथांमोना नोजोर होनानै आरो गोसोआव लानानै जोंजों खामानि मावफानो हासिगोन आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर हालामाव जोङो थांनाय बाराव जेरैबायदि जोङो मासि लानो हादोंमोन बेनिफ्राय बांसिन मासि लानानै जों हारसिङैनो सरकार दानो हानायनि केपासिटिखौ जों खालामनानै लानो हासिगोन आरो लोगोसे फिन आरोबाव प्रमद बर'आनो जोंनि बिटिआरनि चिफ जानानै बिथाङानो दैदेनबावगोन। जोङो जोंनि जिल्लायाव जिहेतुके जोङो मोनसे गोख्रों मोनसे इउपिपिएल दोलो हिसाबै खामानि मावनो जों थांखि लादों। बेनिखायनो जोंनि थांखिया जाबाय जिहेतुके क'क्राझाराव 12टा मासि दङ, बे 12टा मासिनि गेजेराव 8निफ्राय 9टा मासिखौ जोङो एबार मोननांगौनि सार्टआव खामानि मावनो नागिरदों। बेनिखायनो बे जिल्लाखौ जोङो मोनसे क'क्राझार जिल्लानि मिसन हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआ थांखि लादों। जेरैबायदि गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो जोंनि दोलोआ बे थांखिखौ लादों, जोंबो जोंनि दोलोआ बे क'क्राझारखौ बेबायदि मिसन लानानै साबसिनथारै जाहाथे रिजाल्ट एबा फिथाइखौ मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावनो बे थांखिखौ लानाय जादों।